हामाथो जालायखो सान्दुं गोसायावलाय राखें रुखेंनो। औ बाजै मा जाखोफ्रा इसिबां सान्दुं गोसायाव राखें रुखेंनो? मोजां नङालै बिदि थाबा। मोजां नुनायखौलाय मानो नांगौ? आंहाबा बेसेबां टेनसन जानानै दङ, जुमायानो गोखैसो जाबाय आंना बैसागुनिया। नै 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 सानथिं बाथिं माथो गाज्रि निउससो खोनालायबाय जोङो। गस्ला मा जाबावनांगौ जाखो? नै माथो जों जुमायानो गोखैसो जाबाय नै बैसागुना। मिनिबावदोंसो नों मोद्ला, लासिंसिं जानोसै आंहा जुमाय गोखैजों। बेखौ मारै लोंहोनांगौ जाखो? लासिंसिं जुमायखौबो थाइसेल' संनानै लादोंमोन आङो, आइयाबा संगोनना सङाखैथाय? जेबो नङालै मनाजिला, माखौ एसेबां टेनसन खालामदों नोंलाय? जुमाय गोखै सेरेब सावदो आरो। सेरेब लोंग्रा थायोना बैसागुआव, जाय जाय सेरेब लोङो लोंथोंसै। औलै मारै टेनसन खालामनाङा, सेरेब लोंग्रा दङ मालाय खावसे सेरेब रोंगोन, सेरेब लोंग्राफ्रा। सेरेबखौल' सावदो। जुमायालाय माथो गोखै जालायखो? मारैथो गोखै जालायखोसो होनदों? नोंसोर सानैयानोखा बियो, नोंसोर सानैनि थाखायनो गोखै जानाय आंनि जुमाया। नोंसोर सानैयासो जौ लोंदेरबाय थादोंमोन आं संनाय खाथियाव। एमाव फुननाय टाइमाव नोंसोर सानैयासो दंमोन। आरो लोंखुमाखादों खोमा नोंसोरो, लोंखुमाखानाय जुमायासो गोखै जायोनो। नोंसोर सानैनि थाखायनो आं जुमायासो गोखै जाबाय, आंहासो लासिंसिं जानोसै। नै थाङै जों सानैनावसो सेस दाया। गैला गब्ला, मा जाबावनांगौ जाखो जोंहा सानैया नै। दाना जाबसिन जाबायसो दायखौनो। बै दिनावबा मानो जौ लोंफ्लांनानै लाखो जोङो, सेसलै। औब्रा बै दिनावबा गरमथारमोन ना, लोंफ्लांबाय। मा खालामबावनांगौ जाखोथाय आंहा? आयौ साननानै मोनासै आङो। बैसागुआबो सानथामल'थारसै नै, सानब्रैल'थारसै। सानथाम सानब्रैयाव आयौ संबाबो माथो जानायानो नङा जौआनो। आयै मालाय स्रां स्रां दै बायदि नुलायलायनायखौसो लोंनो लुगैयो बैसागुआव। आंनि बे माबाखौ लोंगोन बिसोरो, सानब्रै सानबानिखौ। मा खालामबावनांगौ जाखोथाय? आयौ बायनानैबोथ' मोननाय नङाहाय, मा खालामबावनोथाय आङो? नै सानथिं माथिं मासि दावराव नोंसोरो? मालाय उन्दुनायफ्राव जें जांजांनो दाउस्रि बाहा सेलायनाय बायदि मा मेल खुंबाय थादों नोंसोर बेयाव? नै नोंहामजोआनो नै माबा जुमाय गोखै जानायखौ जों सानैखौसो दाय होनायखौ नुवाखै, बेखौनो रायलायगासिनो जोङो। ए मा जुमायालाय गोखै जालायखो? ए ना बैसागुनि संनायासो गोखै जाबाय? औ आयै बैसागुनि संनायानो गोखै जाबाय आंना। दाखालि बे सावनायावनो बिसोरनो माबा जौसो लोंदेरबाय थानायखौ नुवाखै, बेयावनो गोखै जाबाय। बै लोंदेरबाय थानाय टाइमाव सावनायावबो एखेबारे जुमायानो गोखैखामोन आंना। बेनि माबायासो फैदेरखोना माखो, जुमायानो गोखैसो जाबाय। मा खालामनोसो सानबाय आङो। सानथाम सानब्रैल'थारसै, मा संबाबोथ' जानाय नङा। मालाय मानसिफ्रा स्रां स्रां दै बायदि नुलायलायनायखौसो लोंनो लुगैयो, जौ बिदैखौनो। मा खालामनो सानगासिनो आयै आं बेखौनो। ए बेखौनो इसिबां टेनसन खालामो? आंबो थाइसे संखादों। दाखालि नोंसोरो बैयाव बेरायहैबा आंबो थाइसे संनानै दोनखादोंथ', आंना थिगैनो दङ। बेखौनो इसिबां टेनसन खालामो नामा? दावराव खालामबाय थानांला दे। ओइ सानराजा थांदो थां, नोंहाबो मोसौनो दै हैथां, दै गांबाय बे। गैयालै एफा गरमाव गब्लाखौ थिनहरना। मा फाव बियो? सैमाखौ थिनबा अमाखौ? एसे खामानिखौनो मावनो हाया? थां हैनानै फैथां, गाइखेरखौबा सानफ्रामबो सिगां लोंगोन, मोसौनो दै हैनोबो हाया। थां, गब्लाया दहाय खाहैखादों, दा मोनाबिलियाव लायगोन बियो। नोंहा दैखौनो हैनो हाया जाहैबाय, दै हैनानै फैथां। दे जाबायसै आफि, नोंहाबो एसे रेस्ट लाहैदो। सङै खावै खामानि मावै बेफोरबायदि टेनसन खालामबाय थानाङा, एसे रेस्ट लाहैथां। आंबो रेस्ट लाहैफिननोसै, उन्दुनो ओंखारदों आंहाबो, सान्दुङाबो गोसाथार दिनै। आयै बुरि देहा, एसे उन्दुहैनोसैहां, रेस्ट मोनबा बायो खोमा स्रां स्रिंनो, फ्रात फ्रित मोनो खोमा उन्दुनानै लानानै। आयौ राजकुमार, साथाखौ बिदिखौसो लाबोबाय नोङो? माथो स्रां स्रांनो, माथो साथा मोननानै लाबानो जायासै, सान्दुङानो नांफिनजोबो हनै। जेबो नङालै फुजा सान्दुं नांबाबो, टेनसनजोंनो बोरैबा मोनलायलांबाय आं। माखौबा लानांगौ माखौबा लाफ्लांग्रा, माखौबा जानांगौ माखौबा जाफ्लांग्रा, अबेबा थांनांगौ अबेबा थांफ्लांग्रा, उल्था पुल्था जालाजोब्बायलै। मा खालामबावनांगौ जाखो? ए बे लाइमोननि थाखायनो जालायबाय आरोना? माखौ इसेबां टेनसन लाबाय थायो नोङो? माबा मोनसे सल्भथ' ओंखारखागोन ना? मोनसेबो प्रब्लेमानो सल्भ गैखाया। लासैनोबाबो प्रब्लेमा सल्भ ओंखारलांखायो। माखौ इसेबां टेनसन खालामदों नोंलाय? इसेबां टेनसन खालामनानै देहाखौ गाज्रि दा खालामदो।
मारैथो साना होननानै थानो हानोब्रा दसे साना होननानै थायोब्लानो नै कल फैलायबाय नै मेसेज फैलायबाय नै माबा माबि डेटिं लांलायबाय माबा नै गारिजों लांफैलायबाय माबा नै न'आव फैनोसैलायनो मासे जारलालै मासे गाज्रि जानायाव गोलैखोथाय आं बायदि आनलाखि रावबो गैया खोमालै नों मानो इसेबां टेनसन खालामबाय थायो राजकुमार जों सानैनि प्रब्लेम जागोन बियो जों सानैजोंनो सल्भ खालामलांनांगोन ना जों सानैनि गेजेराव जेब्ला बियो हाबदों जों सानैजोंनो सल्भ खालामनांगोन बेखौ रावबो सल्भ खालामनो हाखायाना आरो इसेबां टेनसन जानानै मानो इसेबां देहाखौ गाज्रि खालामनानै लाखो माथो मेगनफ्रानो हाबसो हाबसो जालांजोब्बाय आरो जुदि जों सानैया थार मोजां मोनलायो जों सानैनि गेजेराव सोरबा हाबखावो होमब्लाबो जों सानैखौ माब्लाबाबो बोखानो हानाय नङा राजकुमार आरो नों माब्लाबाबो दा सान जे आं नोंखौ गारनानै थांगोन होननानै आरो नोंनि प्रब्लेमानो आंनि प्रब्लेम होननानै आं सानखायो ओंखायनो नोङो बांद्राय टेनसन दाला जों सानैजोंनो सल्भ खालामगोन ना बे लाइमोननि प्रब्लेमखौबो मारै सल्भ खालामनांगौ बेखौनो सानो आंबो माब्लाबा लाइमोनखौ दम होनानैसो दोनसै नामाथाय बे एखेबारे उसुबिदा मोनथारबायलै आङो डेटिं लांनाय मानाय न' खाथिफोरनाथ' मा बुङो होनजाला सामफ्रामबो नुनाय मानाय लांफैनाय मानायफोरखौ दोनफैनाय मानाय जा बुंबाय थायोलै आं थानो सुखुथारला मा खालामनोथाय ना अबेबा जायगायावसो थ्रोद थांनानै थाखुमाहैनोसै नामाथाय सानैजों थांनोनि थाहैगोनबो मायावब्रा जायगाखौनो नागिरनानै मोननाय लाङासै आं मा खालामबावनोथाय बिदि नङा राजकुमार बिदि दासान दंथि होननानै सासे मानसिखौ मालाबा मोजां खालामनो हाया गाज्रि सुथुरसिनसो जागोन बियो आरो नोंथ' मिथिखागौ दा नों दिल्लीयाव थाहैबाय हजोंबो थांफाबाय बियो आरो नै बेयाव फैफिनबाय बेयाव फैफिनलायबाय ओरैबा ओरै नों जेराव थाङो बेयावनो थाङो नों बैयाव थाङो बैयाव थाङो बैयाव जानो थाङो बैयावबो थांफायो बिदिखौथ' गारखानाय नङा बियो बिदि हुदाखौ बेखौ लासैनो मोजाङैनो बुजायनानैसो मोजाङै थिग खालामनांगोन आंखौ निमाहा होलै फुजा आं लाइमोनजों बेरायहाबबाय थानाय जायो बेरायाबाबो जाया ओरैबो जाया ओरैबो जाया नों आंखौ गाज्रि मोनाथ' आं नोंनि प्रब्लेमखौ मोजाङैनो बुजिगौ राजकुमार आरो माब्लाबाबो उल्था पुल्था साना आङो आरो आं नोंखौ क्लास 5निफ्रायनो लोगो मोनबोखानाय आरो नों माबायदि मानसि आं मोजाङैनो मिथिखागौ आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ राजकुमार नों जेबो जिंगा दासि दे फुजा होमबा थांनोसै दे आं दा सोरबा नुहुरलायगोन नुहुरबा माबा खालामलायगोन हराव मेसेज हरगोन दे आङो कलथ' हरनाय जानाय नङा कल हरबा सासेया थाल मोनोना बिजि जा वेटिं जाबाय थाबा मेसेज खालामगोन दे आङो दे आंबो थांनोसै दा सोरबा नुहुरलायगोन वाह बेसे गोजोनथार खौरां होनो थांगासिनो आङो बे लाइमोन मेदामनो रिवार्डखौबा मा मोनगोनथाय आङो र' फट'खौथ' खेबनानै लाखाबाय भिडिअ'बोथ' बानायनानै लाखाबाय थांनानै मेदामनो देखायनो र' बिनि थाखायसो मेदामजों बे एखुथा एरा खालामबाय थायोना मेदामखौ आरो मेदामजों एखुथा ना खिन्थाहैनांसिगोन जानाय नंला